जोंनि समाजनि बाथ्राफोरखौ हारिनि बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो हायो। दिनै बे चार्चआनो बर'नि इसादि जानानै दं गोदान मुगायाव फोरमान। चार्चनि अनगा जोंहा जेबो फोरमान गैया। दिनै बर' राव थुनलाइनि बाथ्रा रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाब जाय बिथाङा बेवहायनो फैनानै बायरा हादोरनिफ्राय बर' रावखौ गिबि लिरजेनदोंमोन। जोङो जुदियो बर' थुनलाइखौ बिबार मुगा मालाबा बबेबा गांसे बिजाब बर' फिसा आयेननि बाथ्राखौ मख'योब्लाबो नाथाय रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबा बेवहाय बर'नि खुगा मेथाइ आरो सल'बाथाफोरखौ बर' रावजों लिरजेनदोंमोन। बुहुमनि सुबुंफोरनो इंराजिजों लिरनानै बर'नि राव बिनि रावखान्थिया माबायदि आरो बे समावनो बर' रावादि मुलुगनि जि जौगा थाखोनि रावफोर बे रावफोर बायदि गासिबखौबो फोरमायनो हानाय थांखांनायनिफ्राय लानानै फैजासिम बिनि अनगाबो मोनदांनाय मोनामनाय साननाय गासिबखौबो फोरमायनो बर'हा सोदोब दं। बर'हा बेखौ फोरमायनायनि रावनि खान्थि दं। बे बाथ्राखौ रेभारेन्ड सिडनी एन्जेल साहाबासो लिरजेननानै फोरमायदों आरो जोंबो ग्रामारा माखौ होनो रावखान्थिया माखौ होनो बिनिफ्रायसो जों सोलोंनो हादों। आरो बिथांनि दैदेननायावनो बर'आव गिबि डक्टर दा सावरायलायबाय थानाय खोनायो आं जेम्स सुनि 1923 ना 22 मायथाइयावनो डक्टर जादों बर'फोरनिफ्राय। मानव गेदेर शिशिर कुमार सुनि जाय संगीतज्ञ बिथांनि बिफा आरो बेफोर गासैयानो चार्चजों सोमोन्दो। आरो बिनि बादै बर'नि जुदि माबाफोर दङब्ला दिनै गोबां बर'नि गोजाम फट'फोरखौबो जुदि जों मोनदोंबा बेफोरनि गेजेरजों माब्लाबा जोंनि मिशनारिफोर जायफ्रा दावबायनो फैदों जायफ्रा बेवहाय खामानि मावदों बिसोरनि खेबखांनाय फट' बिसोरनि लिरनाय बिनिफ्रायसो जोंनि तथ्यफोरखौ जोङो मोननो हादों।